खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गेजेरसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै दिनैनि बे जिसु सिखांफिननाय सान एबा इस्टार सानडेनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जों दिनैहाय प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय सान एबा इस्टार सानडेखौ जों दिनै मानो फालिनांगौ बा मानो फालियो आं बे बाथ्राखौ बुंनो थाङा। नाथाय बे प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिउआव मा बेनिफिट्स जाखो, मा मुलाम्फा जाखो, आं बेखौ दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनो लादों जाहैबाय 5 बेनिफिट्स अफ द रिजारेक्शन। प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों मोनबा जोंहा मुलाम्फा जादों। बे बाथ्राखौ आं बुंनो सानो गोबां मुलाम्फा जादों, नाथाय बेनि गेजेराव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनबा बाथ्राखौल' आं दिनै बुंनो हास्थायदों। आरो आं दिनैहाय बे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जाहैबाय प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिबनाव गासैखौबो बे सोलायनायखौ लाबोदों होनना बुङो। दा रिजारेक्शन अफ जिसास क्राइस्ट चेन्ज एभ्रिथिं। जोंनि गासैखौबो बेयो दिनैहाय सोलायदों। जोङो दिनै पापआव थांबायमोन, बे पापनिफ्राय बेयो जोंखौ सुस्रांबाय। जोङो आत्मिक जिबनाव जोङो थैनायाव थांबायमोन, बे आत्मिक जिउनिफ्राय बेयो जोंखौहाय बासायबाय। बेनिखायनो जोंनि जिबनाव दिनै प्रभु जिसु ख्रिस्टनि सिगांफिननायनि गेजेरजों माखासे मुलाम्फाफोरखौ जों मोनदोंब्लाबो बेनि गेजेराव आं मोनबाखौ दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनानै होनो लुबैदों। अब्ला जों बे समाव बाइबेल सिरि मोनसे फरायनि माथाइनि 22 बालाबनि 46 सिरि। बेवहाय जोंखौहाय बेबायदि बुंदों, जोबनायाव बिसोरखौ जोबनो गैयै सैनांगौनि जायगायाव दोनहरगोन, नाथाय धोरोमियाफ्रा जोबनो गैयै गोथांनि रायजोआव थागोन। सोरबायदि मानसिखौ दिनै जोबनो सैनांगौनि जायगायाव दोनहरगोन जों साननानै ला। जायफ्रानोखि इसोरनि बाथ्राखौ मानियाखै, जायफ्रानोखि पापजों गुलि गुलि गेलेनानै दङ, नै बिसोरबायदि मानसिखौ जोबनाङै सैनांनाय जायगायाव दोनहरगोन, नाथाय धोरोमियाफ्रा जोबनो गैयै गोथांनि रायजोआव थागोन होनना बुंदों। दिनै प्रभु जिसु ख्रिस्टनि बे सिखांफिननायनि गेजेरजोंसो जोङो दिनै जोबनो गैयै गोथांनि रायजोआव जोङो दिनै हाबनो मोनगोन। बेनिखायनो दिनैहाय जोंनि जिबनाव मोनबा मुलाम्फाया बेनो जाहैबाय, नाम्बार वानआ जाहैबाय जिसास रस टु फरगिभ आस। प्रभु जिसु ख्रिस्टआ दिनै जोंनि गासै मावनाय पापफोरखौ बावगारनो थाखाय, निमाहा होनो थाखाय नैबे प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया जादों होनना। बेनिखायनो जों जेब्ला एक्स एबा थोनहर जानायनि 13 बालाबनि 37 आरो 38 सिरियाव नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो। नाथाय जायखौ इसोरा फोथांफिनदों बिनि मोदोमा गोथै हाखराव सेवाखै होनना बुंदों। जायखौ इसोरा दिनै बे बुहुमावहाय फोथांफिनदों, दिनै मोदोम हिसाबै प्रभु जिसु ख्रिस्टखौ कालभारिनि क्रुसाव दोगथाबनानै फोथैनाय जादों, नाथाय बिनि मोदोमा सेवाखै होनना बुंदों। बेनिखायनो बिदा फंबायफोर, नोंसोरो मिथि जिसुनियावल' पापनि निमाहा मोनो होनना बुंदों। अब्ला जों प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि पापनि निमाहाखौ जों मोननो हादों। अब्ला जोङो दिनैहाय मिथिनानै ला, केबल प्रभु जिसु ख्रिस्टनियावल' पापनि निमाहा दङ होनना बुंदों। बेनिखायनो जोंनि जिबनाव बे मोनसे मोजां रादाब, गोजोनथाव रादाब। प्रभु जिसु ख्रिस्टनि कालभारिनि क्रुसाव आलाय जानायनि गेजेरजों जोंनि गासै पापनि जि बिबान, जे पापनि जों मावनांगौ साजामोन, जों मोननांगौमोन, बेखौ बियो सुस्रांनानै जोंखौ हलि खालामबाय होनना बुंदों। गड्स अफार अफ फरगिभनेस इन हिउमेनिटिस बेस्ट निउस। नैबे गोजोनथाव रादाबा बेनो प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिउआव जोङो गोजोननायनि रादाब, निमाहानि रादाबखौ जों दिनै मोननो हादों। बेनिफ्राय जों जेब्ला 2 करिन्थियान 15 बालाबनि 19 सिरियाव जों नायो, बेयाव बेबायदि मोननो हायो, आरो ख्रिस्ट'आ थांखांफिनाखैब्ला नोंसोरनि फोथायनाया नंखाय बाखाय, आरो दाबो नोंसोर गाव गावनि हाबावनो गोमानानै दङ होननानै बुंदों। जों जुदि दिनै प्रभु जिसु ख्रिस्टखौ थांखांफिनबाय होननानै जुदि फोथायाखैब्ला, जों दिनै बे इस्टार सानडेखौ जों सेलेब्रेट खालामनाय नङामोन, जों मानिनाय नङामोन। बेनिखायनो बे प्रभु जिसु ख्रिस्टआ जेब्ला सिखांफिनाखैब्ला जोंनि फोथायनाया नंखाय बाखाय जागोन होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै प्रभु जिसु ख्रिस्टखौ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय होननानै जों फोथायोखाय, जोङो दिनैहाय नंखाय बाखाय फोथायाखै, जों नंगौयै फोथायदों। अब्ला नोंथांमोना दिनैहाय बेखौहाय मिथिनानै ला, एबा मिथिनानै मोनबाय दिनै पापनि निमाहाया केबल प्रभु जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल' होनना बुंदों। बेनिखायनो जोंनि गासै पापफोरखौ जों दिनै प्रभु जिसु ख्रिस्टनाव जों नागारनानै होनो, जों बेनो फोरमायनि, जों रिपेन्ट खालामनि। अब्लाना बियो जोंनि गासै बे मावनाय गाज्रि पापफोरनिफ्राय बियो जोंखौ दाबो बियो क्षमा होयो। बेनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंहा नैथि मुलाम्फा एबा सेकेन्ड बेनिफिट्सआ जाहैबाय जिसास रस टु हिल आस। प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंखौहाय सोखानो थाखायहाय, जोंनि आत्मानि सैनांनाय, जोंनि मोदोमनि सैनांनाय गासैनिफ्राय बियो बोखारनो थाखाय बियो सिखांफिननो होनना बुंदों। जेब्ला पितरा 40 बोसोरनि सासे बोराय मानसिखौ बियो लेंग्रामोन जोनोमनिफ्रायनो, बेखौ सोखादों, अब्ला जों साननानै नाय, जेब्ला जों थोनहरजानाय 3 बालाबनि 1-10 सिरियाव जों नायो, बेयाव जों बे बाथ्राखौ जों मोननो हायो।
खृष्टनि फोथायनायनि गेजेरजों इसोरनियाव आरज गाबनायनि गेजेरजों नैबे जोनोमनिफ्राय लेंग्रा थाबायनो हायै मानसिया गावनि आथिंफोराव बोलो मोन्दों, बियो खारनो हादों आरो बियो इसोरखौ बाख्नायदों। मानोना बिनि गासै मोदोमा, बिनि गासै देहा सोलेरा फोरबो जिसु खृष्टनि हलि स्पिरिटजों गोथार जिउनि गेजेरजों बियो सोखाजादों होनना बुंदों। बेनिखायनो फोरबो जिसु खृष्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिउआव जोङो दाबो बे हिल सोखानायखौ जोङो मोननो हायो। बेनिफ्राय फोरबो जिसु खृष्टनि सिखांफिननायनि गेजेरजों थामथि मुलाम्फा एबा थार्ड बेनिफिट्सआ जाहैबाय जिजास रज टु गिभ आस इटारनेल लाइफ, जोबरोङै जिउखौ होनो थाखाय बियो दिनैहाय सिखांफिनबाय। बेनि उनाव फोरबो जिसु खृष्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंहा थामथि मुलाम्फा एबा थार्ड बेनिफिट्सआ जाहैबाय जिजास रज टु गिभ आस इटारनेल लाइफ। फोरबो जिसु खृष्ट जोंनि जिबनाव जोबरोङै जिउखौ होनो थाखाय बियो सिखांफिनदों होनना बुङो। जेब्ला जों जहननि 11 बालाबनि 25निफ्राय 27 सिरियाव जों नायो, बेयाव जों बेबायदि बाथ्राखौ जों मोननो हायो। जेब्ला मरियाम आरो मार्थानि फंबाय लाजारुसआ थैनानै हाखर सिङाव सानब्रै जाबायमोन, बै समाव फोरबो जिसु खृष्टआ बेखौहाय थैनायनिफ्राय सिखांफिनहोदों, फोथांफिनदों। बेनिखायनो जोंबो दिनैहाय जोंनि जिबनाव आत्मिक जिउनि जों थैनानै थांनायनिफ्राय फोरबो जिसु खृष्टनि बे सिखांफिननायनि गेजेरजों जोङो दिनै गोदान जिउखौ जों मोननो हाबाय। जोङो दिनैहाय जोंनि थांनानै थानायाव जोंहा आसा गैयैफोर जों जायो, माब्लाबा समाव जोङो निरासा जायो, जोङो आत्मायाव जोङो गोथै जायो आरो मोदोम हिसाबैबो जोङो गोथै बायदि जों जानानै थायो। नाथाय फोरबो जिसु खृष्टनि सिखांफिननायनि गेजेरजों बे गासैबो आसाखौ बे दिनैहाय जाफुंहोयो आरो बिनियावहायसो जोबरोङै जिउनि गोजोननायखौ जों मोननो हायो। बेनिफ्राय फोरबो जिसु खृष्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजों 4 नाम्बार मुलाम्फा एबा 4 नाम्बार बेनिफिट्सआ जाहैबाय जिजास रज टु इन्टारसिड फर आस एबा जिजास रज टु इन्टारसिड एबा मेडिएट फर आस। फोरबो जिसु खृष्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों दिनै इसोरजोंहाय थोंजोङै सोमोन्दो लाखिनो हानाय गोहोखौ जों दिनै मोनफिनदों। नङाब्ला जोङो दिनै पाप मावनानै फोरबो जिसु खृष्टनि गेजेरजों नङाब्ला इसोरजों जों रायज्लायनो हालामोन। मानोना जों पापी जाबाय, जोंनि गाबज्रिनायफ्रा इसोरजों खोनासंजालामोन। जोङो आत्मायाव जोङो थैबायमोन। जों मोदोम हिसाबैबो जों दिनै थैयो, नाथाय आत्मायावबो जों थैबायमोन। नाथाय फोरबो जिसु खृष्टनि कालभारनि क्रुसाव आलाय जानानै सानथामाव बियो दिनैहाय सिखांफिनबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि जिबनाव बियो दिनैहाय इसोरजों गाबज्रिनो हानाय सोमोन्दो, रायज्लायनो हानाय सोमोन्दोखौ बियो दिनैहाय जोंनो होबाय होनदों। बेनिखायनो दिनै फोरबो जिसु खृष्टआ सिखांबाय आरो बियो सोरगोआवहाय इसोरनि आगदा आखायावहाय जिरायनानै दं होनना बुङो। आरो बिनि गासै अथरिटि, जे बुहुमनि मानसिफोरखौ जाज खालामनायनि, बिजिरनायनि अथरिटिखौ दिनै फोरबो जिसु खृष्टनो होनाय जाबाय होनना बुङो। जिजास इज सिटेड एट द राइट हेन्ड अफ गड। फोरबो जिसु खृष्टआ इसोरनि आगदा आखायाव जिरायनानै दं। जिजास हेज अथरिटि टु जाज अल मेनकाइन्ड। गासै सुबुं माहारिखौ बिजिरनो, नायबिजिरनो बे फोरबो जिसु खृष्टनो अथरिटिखौ होनाय जाबाय होनना बुंदों, गोहोखौ दिनैहाय बेनो। बेनिखायनो जों दिनै फोरबो जिसु खृष्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों दिनै इसोरजोंहाय थोंजोङै रायज्लायनो हानाय गोहोखौ जों मोनो। गोबां इसोरनिफ्राय जों बेबायदि फोरबो जिसु खृष्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जों मुलाम्फा मोनदों। आं नाथाय दिनै नोंथांमोननि गेजेराव बे मोनबा पइन्टखौ आं दिनै लानानै फैबाय। बेनिफ्राय 5 नाम्बार पइन्टआ जाहैबाय जिजास रज टु गिभ आस इम्पेरिशेबल एबा इमर्टेल बडिस होनना बुंदों। दिनै फोरबो जिसु खृष्टनि सिखांफिननायनि गेजेरजोंसो जोंनि जिबनाव बे इम्पेरिशेबल एबा इमर्टेल बडि जों दिनैहाय मोननो हादों, एबा ग्ल'रिफाइ बडिखौ जों मोननो हादों। जोङो थैनो रोङि होनना बुंदों, जायनोखि थैनो रोङा। बेनिखायनो जों जेब्ला 2 करिन्थियानि 15 बालाबनि 42निफ्राय 40 सिरियाव जों नायो, बेयाव जों बेबायदि बाथ्राखौ मोननो हायो। थैनानै थांखांफिननायावबो बेबायदिनो जागोन नामा? जों जेब्ला थैनानै थांखांफिनगोन बेबायदि जागोन। माबायदि जागोन? जेब्ला मोदोमखौ फबो अब्ला सेवलाङो होनना बुङो। जों जेब्ला थैयो आरो जोङो हाखराव फबजायो, जोंनि मोदोमफ्रा थैलाङो आरो जेब्ला सिखांफिनो अब्ला बियो थैबावलिया। जेब्ला जों फोरबो जिसु खृष्टनि नैथि फैफिननायाव जोङो सिखांफिनगोन अब्ला बियो थैबावलिया होनना बुङो। जेब्ला फबो अब्ला बियो नायनो गाज्रि आरो बोलो गैयै। जों जेब्ला थैयो जोङो नायनो गाज्रि, जोङो फबजाब्ला जोंनि गोथै सह'आ सेवलांगोन आरो नायनो गाज्रि जागोन। नाथाय जों जेब्ला सिखांफिनो अब्ला बियो समायना आरो बोलोग्रा जायो। आसरित बाथ्रा, उल्था बाथ्रा। जों जेब्ला संसाराव थैगोन आरो फबजागोन, जोंनि देहाफ्रा, जोंनि सोलेरफ्रा नायनो गाज्रि जायो आरो जोंहा बोलो गैया जायो। जों आथिं आखाइ सोमावनो हाया। नाथाय जों जेब्ला सिखांफिनो अब्ला बे समायना आरो बोलोग्रा जायो। उल्था जायो। नायनो गाज्रिमोन, समायना जायो। बोलो गैया जायो, नाथाय बोलोग्रा जायो होननानै बुंदों। 44 सिरियावहाय जोंखौ बुंदों, संसारनि मोदोमखौ हायाव फबनाय जायो, नाथाय सिखांफिनब्ला जिउनि मोदोम मोनो होनना बुङो। संसारनि मोदोमखौ जोङो
हायाव फबनाय जायो जों जेब्ला थैयो नाथाय जों जेब्ला सिखांफिनगोन जिउनि मोदोम जों मोनो आरो बे जिउनि मोदोमा माब्लाबाबो थैनाय नङा इम्पेरिशेबल इमर्टेल बडिस होनना बुंदों बेवहाय जिउनि मोदोमा मा बे ग्लरिफाइ बडि बे जोबनाय गैया सेवनाय गैया थैनाय गैया शास्त्राव लिरनाय दङ सिगांनि मानसि आदमा गोथां मोदोम गोथाङै दाजाबाय नांगौ जोबथारनाय आदमा गोथां होग्रा जिउ जाबाय सिगांनि फैनाया जिउनि नङा मोदोमसो बिनि उननियासो जिउनि जों दिनै संसाराव सारिजानाय बे जोंनि थांनानै थानाया जिउनि नङा बे मोदोमनि नाथाय जों जेब्ला उनावहाय प्रभु जिसु ख्रिस्टनि फैनायनि उनाव जों सिरि मोनफिनगोन जों सिखांफिनगोन बेयो जिउनि मोदोम जागोन नाबो सिगांनि आदमा बुहुमनिफ्राय बियो हाजों दाजानायसो नाबो सिगांनि आदमा दिनै बुहुमनिफ्राय बियो हाजों दाजानाय हाद्रिनिफ्राय दाजानाय नैथि आदमा सोरगोनिफ्राय नै बेवहाय जों बुजिनायालाय जों मानसि माहारिखौ बुंदों दिनै जोङो हाजों दाजानाय बे संसाराव थांनानै थानाय मानसि मात्रयैनो नाथाय जेब्ला जों प्रभु जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायनि उनाव जों सिखांफिनगोन नैबे आदमा सोरगोनिफ्राय जागोन नाबो हाजों दाजानाय नङा ग्लरिफाइ बडि आत्मिक जिउजों बियो दाजानाय जागोन जायफ्रा बुहुमनि बिसोर सिगांनि हाजों दाजानाय मानसि बादि जायफ्रा सोरगोनि बिसोरो सोरगोनिफ्राय फैनाय मानसि बादि होनना बुंगोन हाजों दाजानाय संसाराव थांनानै थानाय मानसिफ्रा हाजोंनो थैफिनलांगोन गोरोबलांगोन नाथाय प्रभु जिसु ख्रिस्टजों आत्मिक जिउजों जेब्ला दाजागोन बियो सोरगोनि फैनाय मानसि बायदि जागोन नामदो बियो ग्लरिफाइ बडि जागोन हाजों दाजानाय जोंनि हानि मोदोमा दिनै हायावनो थागोन नाथाय जिउनि मोदोम मोनगोन नामदो हाजों दाजानाय बे जिउआ जों जेब्ला थैगोन फबजागोन प्रभु जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननाय समाव जोङो जिउनि मोदोम मोनगोन नामदो बेनो जाहैबाय ग्लरिफाइ बडि जाय मोदोमा थैनो रोङा जोबनो रोङा बेनिखायनो जों दिनै प्रभु जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंहाय जों बेखौहाय जों दिनै मोननो हादों प्रभु जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिउआव जों बे बेनिफिट्सफोरखौ जों मोननो हादों बेनिखायनो जों दिनै प्रभु जिसु ख्रिस्टबो थैनायनिफ्राय थांखांफिननानै होननानै फोथायबायब्ला जोंनि फोथायनाया खमजुरि नङा बेनिखायनो जों दिनै बे प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायबायब्ला बिनि हुकुम बिनि आयका जों दिनै मानिनानै सोलोंनि नोंथांनि जिबनाव जुदि प्रभु जिसु ख्रिस्टनि बोसोनजों नों खारनो हायाखैब्ला दिनैनि बे प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों नोंनि जिउआव दिनै आंनि जिउआव मोनसे रदाय मानोना प्रभु जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजों बियो जोंनि गासै पाप मानिफोरखौ जोंनि गासै दाय मानिफोरखौ बियो बावगारनो थाखायसो बियो सिखांफिनदों होननानै बुंदों नैथिया जाहैबाय जिजास रस टु हिल आस बियो जोंखौहाय सोखानो थाखाय जोंनि आत्मिकनि गारायफोरखौ जोंनि जिउनि गारायफोरखौ बियो सोखानो थाखाय बियो सिखांफिनबाय होनना बुङो 3 नाम्बाराव जों दिनै मोनदों जाहैबाय जिजास रस टु गिभ आस इटारनेल लाइफ जोबलांनाय जिउखौ दिनै बियो जोंनो होनो थाखायसो कालभारिनि क्रुसाव दोगथाब जाबाय आरो बियो सानथामाव सिखांफिनबाय दिनैनि सानावहाय बेनिखायनो बे सिखांफिननाय सान जोबलांनाय जिउखौ जों दिनै मोननो लुबैदोंब्ला प्रभु जिसु ख्रिस्टखौ जोङो दिनै मानि बिनि हुकुमजों जों दिनै थाबाय 4 नाम्बाराव जों मोनदों जाहैबाय जिजास रस टु इन्टारसेड एबा मेडिएट फर आस प्रभु जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजोंसो आरो बिनि सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों दिनै इसोरजों थोंजोङै आरज खालामनो जोङो रायलायफिननो हादों नङाब्ला जों दिनै पापि जानानै थादोंमोन 5 नाम्बार पइन्टआव जों मोनदोंमोन जाहैबाय जिजास रस टु गिभ आस इम्पेरिशेबल एबा इमर्टेल बडिस एबा ग्लरिफाइ बडि प्रभु जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजोंसो जोंनि जिउआव दिनै इम्पेरिशेबल एबा इमर्टेल बडिसखौ जों मोननो हाबाय जेब्ला जोङो प्रभु जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिनगोन बे समाव जोङो ग्लरिफाइ बडि इम्पेरिशेबल बडि इमर्टेल बडि लानानै जों इसोरजों थांफानो हागोन बेसे रंजाथाव बाथ्रा अब्ला बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो लोगोसे थाथोंसै आरो बोर होथोंसै बयनिसिमबो हेपि इस्टार सानडे आरो आंनि अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमबाय इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आमेन गोजोन्थों थेंक इउ